जों दिनै दिनै बिलाइ हाम गामियाव फाइजाक दिनै आंनि आसामा सालो रगि आं एभ्रि इयार न आसामा सालो किसे मिसा जे चुक्ति आं लुकुरक न हामजमुं नि बिस्क्ति बरं आं हामजमुं याफारो थानाय बिसिरावबो जों गोबां मा जायो थाङै जों किसे मिसा जे चुक्ति जों जबा लायो ताई 2019 और फाइ जों हेल्थ केम्परावबो खालायलाय फैखाया ताई चिनाव लुकुरावनो जों किसे मिसा जे चुक्ति चुबालाय फैखाया ताकले बाहायनो हाय जरा मानखाबा स्राबसा बं कामियो फाइ चिनि चेरे बसा बसा रंने बागै हायनो जे चुक्ति हामजमुं याफारनान बागै बंनो खाता कलम सुइट चुक्ति फैखाया ताई बरो माले बेलेखनि खाकसांखा ताई बं आमसाय फाइ बंनि जे हामजमुं बरंनि जे दिनै अजराव फाइ बरक बाय मालाय बेलेखनो खाकसांखा ताई अमा हायकेनो चिनि असरायरक बरक गाहाम के परि फ्यूचर बरक गाहाम कुचु कतरंग तुनि बंग बागै आं सुरिमुं तंनाय ताई दिनै आमसाय चिनि तंगो आमसायनि चिनि बाय चेयरमैन ताई चिनि अकरक तंगो बरो मालायबो बेलेखनो खाकसांखा ताई आमसर